कमेन्टआ बबेयाव फैयो? फैबाय थायाखै कमेन्टआ कमेन्ट रावबो हराना बेखायनो होनो बायो नायग्रायाबो नायबाबो रावबो हरा गोदाव सोराव मोनो बेनो कामिं सन बेनो आरो फैगासिनो दं रावबो गैया नालाय जिर' जाना दोङो ना? नै सासे फैबाय कमेन्ट हरदो दे लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट करो कमेन्ट मेरा एलएलबी स्ट्रीम में आप लोग का स्वागत करता हूँ कमेन्ट करो कमेन्ट नै बेबायदि आवाज होगाबोना सेर नङाबालाय सिरि जायगायावसो थांनो मोननांगौ आरो बिसोर माइक्र' दायो रावबोआनो नै नायबाबो दलद बेयाव फैगोन आरो बे कमेन्टआ बेयाव फैगोन रावबो गैया नुदों मोनसे सानै दङ नायथाबगासिनो दं मोजां नुवादां नेटनि थाखाय मोजां नुवा जानो हागौ इयो फुदला नुदों नेटनि मोजां जायाबा मालाय बिसिनाव वाइफाइ लायोना वाइफाइ गोनां मालाय बरिया दोनदों टेनसन गैया मबाइलखौ ओरै सोमावबाबो वाइफाइ वाइफाइ ओमफ्राय टावार बोग्रा टावार बोग्रा वाइफाइ लायोना इसोरो मबाइलनि जायालै रावबो थांबाय सासे रावबो फैया बेखौनो बायो आङो फैयो फैनाया कमेन्ट नायो थाङो लाइभ साब्रै फैबायना नै कमेन्ट हरदे कमेन्ट करो कमेन्ट जो भी बंदा नया है ज्वाइनिंग करो सब्सक्राइब करो कमेंट करो हम ब्लू दे देगा ब्लू सपोर्ट करने के लिए 10 लोग को साब्रै जाबाय लाइभआव फैयो फैनाया मानसि फैयो आंना बिदिनो साब्रै साबा जायो बांसिन लाइभआ माने मनावहा जिरायना टाइमाव जायो आरोना औ आंना 200 जननि बारा दङ मानसिफोरा लाइभआव फैग्राया
नेटा मोजां नांनाय जानांगौ आरो खमायबाय दा सानो रावबो खमायनो हरा नायनानै थाङोल'सो थारमाने बेखायनो बायो आङो खम माबा खालामनो र' बिसिनि आइडियाखौ मोनथिबाय आङो भिडिअ सलायनाबो दोननो हायो आङो भिडिअ सलायना दोनबाबो दाय जायो दाया मादों जागोन दाया कफि स्ट्राइक हरोलै गोदोनि अल बड'खौनो सलायनोसै बर'आव जायो फिल्मा
नंगौ स्वामी तो फुंनि बारनिफ्राय साबसिन जेबो गैया फैदो आंनि खोनामायनाव दसे सम बेरायग्लांनाय दिनि समायना रमायना बेबादि संगीत धीरे धीरे बहनाय दै बारजा दसे दसे समायना स्वामी बच्चापानि बयखौबो गोजोन लाखिनाय जादों हाबा नाथाय स्वामी दिनै हरनि सिमाङाव गिथाव बाथाव दुखुनांथाव सिमां नुनानै गाबबाय थादों आं बिथा सायाव रानि मा गिथाव बाथाव दुखुनांथाव सिमांमोन बियो खिन्थादो रानि फारि फारि आंनि सिगाङाव स्वामी सिमांनि सानखौ खोनासंनो दावलुबायसै नोंथाङा जेखि जादोआ बे आंनि खाफालसै सुदे स्वामी अन्धरमहलाव थाबखौ रानि देरै जासै फैदोफोर अन्धरमहलाव सुदे स्वामी स्वामी सिलिखौ साजों मा गिथाव बाथाव दाउ बिरलांखो नंगौ रानि आथिखालाव जानो हागौ बे दाउआ राजहांसो नङा स्वामी बियो आंनिबा बरबग्रा दाउखौसो बियो नङा रानि आंल' नङा स्वामी नोंथांनि बुंनाया बरबग्रा दाउखौथार बे दाउआ आयौ रानि एसेबां जेबो जाथों आंनि बरादाव मा जायो गसाय सानसे लोगो नोंथांमोन बे दाउखौ मादाव होनानै सानो नोंथांमोन जायदो सानस्रि गाहाय बे दाउखौ बरबग्रा होनानै सिनायबाय नोंबो सानसे लोगोफोर बे दाउआ बरबग्रा दाउमा नाथाय दुखुनि बाथ्रा जाबाय नङाना बादियाव महाराजा ध्यानबा महाराजा देखाबाय जानो सानसेबो बेबादियाव बरबग्रा दाउनि सोलाय राजहांसो दाउखौ खोनानै लायनांगौ जाबाय जोङो बै खामानि बाराबारियाव
Anjiwa, Ani Onut. Orang tua ada tahu. Orang belum dapat kedua. Santai, jangan yang kau siap. Baiklah, kau. Kau terus. Suami, beliau, nोंथाङा जेनबाय, आं देरहाबाय. नाथाय सुवामि, नोंथांखौ आङो रायजो नागारनानै खारलांजानो लुबैया. नंखाय दावहाथिनि थाखाय बादि नांलायनानै रायजोनिफ्राय ओंखारलांनाया जोबोद लाजिथाव बाथ्रा. जाबाय सिरिसाय थाबाय दिनि गुबुन बाथ्रा सावरायदिनि. Jangan pada mereka. Bangsa ini beratu. Jangan ayo. Dapat lewat. Jangan ayo. Karena ini benar baru. Mati di selai. Jangan ayo. Tunggu lagi. Sampai. Sampai. Nangsi bagi namanya tahu. Lalu sini ada kabar. Baca cewek. Ada ni boleh berbeda. Orang muka tahu mana aja. Hai siapa? Udah buka tahu. Kami hanya sesuatu. Hati lari. Benar ni sibuk le nayo. Ante betul. Apa ni orang kau pada kau lari. Kalau ni naga, ame naga naga. Suami, aku mana orang tak sedar. Aku mana itu orang tak sedar suami. Ni mana ada? Aku bukan orang bilang. Ini selalu kau. Apa asyik semua dia? Apa betul? Saya ni dah nak kalah sama dia. Apa? Kamu dia orang. Ada, lagi saya mesti. Kamu. Panjang suami. Orang paling kenal. Dan jadi macam tu. Nak ada suami. Dan jadi ku hendak dia. Oh.